खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौराङाव खायसे रादाबफोरजों आं रमेन बर' गिबि रादाबखौ लादों नोंथांमोननि थाखाय धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव लोगोसे गगामुग दखरा UBPनि बानजायनायाव गगामुग नोलोबारियाव सुबुं मेल खुंनाय जादों 2014 मायथाइनिफ्राय जों खौसेथि बर' सुबुं आफादा बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन माहारिखौ लानानै जों खामानि मावबाय थादों बे कंग्रेस सरकारनि दिनावबो जों डिमान्ड होबोदों गिबियै बे समाव काउन्सिला जोंना जानोसैमोन थांनाय 30 अक्ट'बर खालाराव बे सुबुं मेलखौ खुंनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों बे मेलाव बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों ना बे जिथु हेंथा होनायनि कारबार बे कारबारा दिनैनि नङा आगोलनिफ्रायनो बे षड़यन्त्रफ्रा सोलिबोबाय थादों दिनैबो मोननो थांनाय समाव बे एखे दिगनि मानसिफोरानो बेखौ हेंथा होनो नागिरदों आरो बिनिनो मोनसे दानि सोलिबाय थानाय पर्टेल निउसफ्राव बा मिडियाफ्राव जों जि नुनो मोनदों हेंथा होनाय बिनिनो मोनसे आयदा धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि UBPनि आफादगिरि मुस्रि मनरन्जन बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि माबा मोनसे खामानि जाफुंनो थांब्ला माखासे स्वार्थफोर सुबुंफोरा होंगो दोंगो खालामो होननानै बे जाहां समाव माबा मोनसे जानो थांब्ला जोंनि गेजेराव माखासे स्वार्थफोर मानसि ओंखारो बिसोर थारमाने खोब होंगो दोंगो खालामदों बै समाव सोरबा सिप बिहैदों सोरबा डिपुटि सिप बिजों थाखा फैसा लेनदेन जादों नङा होमबा किन्तु जों जेबो बुङाखै आफादगिरि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांमोननि स्वार्थआ BKWSखौ मोनफुंनायनि आरो बर' माहारिखौ जौगाहोनायनि जोंना स्वार्थआ बेल' खौसेथि बर' सुबुं आफादना जे बर' माहारिखौ गेरेमसा महर होनो थाखाय बे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो बेखौ मोनोबा जोंनि गेजेराव माखासे जोंनि हारिनो जाय मानसिया बसुमतारी गयारी लिरबाबो राव रायलायनो रोंला धोरोमनि आसार खान्थिखौ मिथिला समाज बेबस्थाखौ मिथिला दा बर' हारिनि माखासे रावखान्थि गोमालांनो नागिरनायफोरखौ दा बोखांनो हायो नामा बा जोंनि इक'नमिक कन्डिशनफ्रा जोंनि रांखान्थियारि जौगाथाय सोलोंथाइनि जौगाथायखौ जों लाबोनो हायो नामा जों बे सिन्थाखौसो खालामदों बिथाङा बुंबावदि दाखालि बावैसो चन्दन ब्रह्म बिथाङा BKWSनि बिलखौ पास खालामैनि आरो मरान मट' कच राजबंशीफोरनो अट'नमास काउन्सिलनि बिल पास खालामनायनि सायाव बेबायदि बिबुंथि लाखियो बिथां आफादगिरिया दिनैबो जोंनि मानसिफ्रा जोंखौ बिट्रे खालामबाय बिसेसके आं चन्दन ब्रह्म बिथाङा दाख्लै बिलखौ लाबोनो हादिया बिलखौ लाबोनो हायैयाव जोंथ' बिथांमोनखौ फोथायना जों खामानि मावबाय थादोंमोन नङा होमबा बिथांमोनखौ फोथायना जों खामानि मावबाय थानाय बिथांमोना जिहेतु बिट्रे खालामबाय जोंखौ बिथाङा इस्साकृत भाबै बिलखौ प्रडिउस खालामदिया दाख्लै बाजेट सेसनाव ओइ मरान मटक आरो कुच राजबंशीनो होबाय जोंनोथ' होदिया अब्ला जोङो उपाय गैया जिहेतु लास्ट चान्स बे मोनसे बे सरकारनि दिनाव बे काउन्सिलखौ मोननो थाखाय अब्ला जों BJPजों मोनसे बार्गेनिं जानानै जों BJPआव हाबनो गोनां बाध्य जादों हाबनो गोनां बाध्य जानानै बे काउन्सिलखौ आदाय खालामनो जों सेस्था खालामदों दा आरो जे जानायनि लामायाव दिनै बे जानायनि लामाखौ नुनानै माखासे जिबिलाक स्वार्थफोर मानसि दङ बिथांमोना सानै साथामजों लोगो नांनानै मोनसे सोरबा कमिटि बानायब्रबदों जों बेफोर कमिटिफोरखौ बेफोर संगठनफोरखौ जों खोनाफेराखैनो आरो आं बिसेसके आं दिनै बुंगोन जे आं आफादगिरि हिसाबै धेमाजि जिल्लानि आफादगिरि हिसाबै गोबां जिल्लायाव फन खालामबाय आं बे कसारी समाज ना मा बे खिलिन्जिया कसारी समाजना कसारी समाज होननाय मोनसे दं जोंनि गेजेराव नगावआव दं कार्बि आंलंआव दं गुबुन गुबुन जिल्लायाव दङ नैबे खिलन्जिया भुमिपुत्र ना कसारी समाज बे समाजखौ खोनाफेराखैनो जोंनि मानसिफ्रा रावबो ओरैहाय मिरु UBPनि लेङाइ आफादगिरिया BKWSC मोनफुंनो थांनाय हेंथा होग्राफोरनि सायाव बेबायदिहाय बुंथिदों बर' हारिनि आन्दलनफ्राव जायफ्रा जरित गैया बेफोरबायदि मानसिफोरखौ लानानै दिनै जे BTCनि बाहेरायाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास मोननो थांनायाव जि मोनसे हेंथानि भाब लाबोदों बिसोरो निस्सय रायजो राजाजों बिनि फिननायखौ मोनगोन बेखौनो जों बे बिजोंनि गेजेरजों बुंनो सानो धेमाजि सिमेन्ट सापर्टनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव बे उननि रादाबखौ होनो लादों आरो बे उननि रादाबानो जाबाय बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायखौ नोजोर होनानै 3 घन्टा सुबुं सावरायमेल लानाय जादों कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा
थांनाय 1 नभेम्बर खालाराव बे सुबुं मेलखौ खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सुमिन मुसाहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। BTC बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो BPF आरो UPPL दोलोनि गेजेराव दावराव दावसि जानायखौ नुनो मोननाय जादों। 31 अक्ट'बर 2020 মোটামুটি 2:15-20 মানত আমি এটা মিটিং কৰি পিনে আহি এইটো এপছৰ আমি ভাত খাই আছিলোঁ। ভাত খাই থকা পিছত আমি ভাত খাই উঠাৰ পিছত যেতিয়া আমি বহোঁ তেতিয়া যে BPFৰ কিছুমান ভেৰণীয়া গুণ্ডা বাহিনী আহি আমাৰ সেই এপছৰ পিছত আমাৰ লগত যুক্তি তৰ্ক লাগে। बेबायदिनो बरमा दखरा एबसुनि मावखुलियाव सानै UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा हाबफैनायखौ लानानै BPFनि माखासे सोद्रोमाफोरा बरमा दखरा एबसु अफिसाव गाग्लोबदोंनि खौरां मोनफैदों। যে আমাক মাৰিম বা গুলীয়া কৰিম, আপোনালোকে ইয়াৰ পৰাই সোনকালে গুচি যাওক, নহ'লে আমি মাৰিম। আমাৰ লগত যুক্তি তৰ্ক আমি বুজালোঁ যে আমি জাষ্ট ইলেকশ্যনৰ কাৰণে আমি আহিছোঁ। আপোনালোকে যিটো গণতন্ত্ৰত চবৰ যিটো ৰাইটছ আছে ইলেকশ্যনৰ খেলাৰ কাৰণে আপোনালোকে ইলেকশ্যনত আপোনালোকে কেম্পেইন কৰক, আমিও কৰি আছোঁ। তেখেতসকলে কৈছে আপোনালোকে সোনকালে গুচি নগ'লে আমি মাৰি কোবাম। তাৰপিছত মই ৰুমত বহি আছিলোঁ। मोनथिनो मोननाय बादिब्ला UPPLनि नेहाथारि फैला जे बरगयारिया बरमा एबसुनि मावखौ ओंखाम जानो होननानै फैनायखौ नुनानै BPFनि खायसे दुथांफोरा बरमा एबसु अफिसनि मावख'आव थानाय सियारफोरखौ बुफाय बुसि खालामहैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। তাৰপিছত আমাৰ যিখিনি মেম্বাৰ আছিল তেখেতসকল বাহিৰত আছিলে আৰু তেখেতসকলৰ লগত কাজিয়া তৰ্ক লাগি তেখেতসকলে আমাৰ কিবা অফিচটো এটাক কৰিছে, চেয়াৰ টিয়াৰ মানে ভাঙি পেলাইছে, আমাক বহুত দাবী ধমকি দিছোঁ। তাৰপিছত আমি সেইকাৰণে আজি যিখিনি ঘটনা হ'ল সেই ঘটনাবিলাকক তদন্ত কৰি আমি প্ৰশাসনৰ দাবী জনাইছোঁ ইমিডিয়েট তেখেতসকলক মানে গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগিব। बेनि अनगायैबो BPF राजखान्थि हान्जानि मावथि सोद्रोमाफोर आरो लोगोसे एबसुनि बिबानगिरिफोरजों नांज्लायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। আৰু তেখেতসকলে যি মানে উদাংশ্ৰী ক্লাবত যিখিনি ঘৰ আছে তেখেতে সেই ঘৰটো মানে আমাৰ স্পৰ্টছ প্লেয়াৰবিলাক যে মানে থাকাত দেখাই তেখেতসকলে যে BPFৰ যিখিনি ভেৰণীয়া গুণ্ডা বাহিনী তেখেতসকলে এতিয়া পুৱাই ৰাখিছে আৰু তেখেতসকলে মদ ভাং যিমান মাংসবিলাক খুৱাই পিনে তেখেতসকলে জাষ্ট ইনষ্টিটিউশ্যন দি আছে যে মানে এপছ অফিচ মানে এটাক কৰিব লাগে। আজি সেই সংক্ৰান্তত তেখেতসকলে আজি এটাক কৰিছে। মই এতিয়া সেইকাৰণে মই প্ৰশাসনক মই দাবী জনাইছোঁ ইমিডিয়েট মানে সেইটো কিবা ইনিচিয়েটিভ লৈ পিনে তেখেতসকলক গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগিব। তেতিয়া नैबे नुथायखौ नोंथांमोननि थाखाय जोङो दिन्थिनो नागिरदों आरो बे नुथायाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे BPFनि खायसे मावथिफोरा बरमा एबसु अफिसाव फैनानै बेबायदिहाय सियार बुख्रुबनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। BTC बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा दखरा एबसुनि मावख'आव UPPLनि गोबां दैदेनगिरिफोरा ओंखाम जाफैदोंमोन थांनाय 31 अक्ट'बर खालाराव। এতিয়া মানে আমি বিচাৰোঁ মানে শান্তি বিচাৰোঁ যে শান্তিৰে আমি ইলেকশ্যনটো মানে হোৱাটো আমি বিচাৰোঁ। চবেই মানে ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন যিটো পাতি পিনে মানে ইলেকশ্যনটো হৈ যায় আমি এইটোহে বিচাৰোঁ যে যিখিনি মানে গুণ্ডা বাহিনী তেখেতসকলে মানে উদ্ভণ্ডালি কৰি আছে ইমিডিয়েট তেখেতসকলক ইনিচিয়েটিভ লয় আৰু সেই যে মানে উদাংশ্ৰী ক্লাব যে ঘৰ আছে সেইটো মানে ইমিডিয়েট মানে প্ৰশাসনক মই চিল কৰাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। मिथिनो मोननाय बादिब्ला नेहाथारि फैला जे बरगयारियाबो ओंखाम जाफैदोंमोन नाथाय बे समावनो दुंहाव थासारि जानो मोनदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला थांनाय 31 अक्ट'बर खालाराव एबसु अफिसाव BPFनि खासे मावथिफोरा फैनानै शेयारफोरखौ बुफाय फैयो आरो बुथारनो हुमखि होफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। सेबखांजानाय भिडिअनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बेवहाय BPFनि मावथिफोरा हुमखि होनायखौबो मिथिनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो बरमाया ओरैबायदि मोनसे जायगा जेराव एबसुनि मावथिफोर आरो BPFनि मावथिफोरनि गेजेराव गोदोनिफ्रायनो मोनसे गोरोबलायनायखौ नुनो मोनबोनाय जादों। नाथाय बे बुब्लियाव देग्लायनि नैबे BTC इलेक्शननि सिगां BPF आरो UPPL राजखान्थि हान्जानि गेजेराव नायनो बालायनायखौ नुनो मोननाय जादों।
थांनाय 33 खालाराव बर्मायाव बेबायदि जाथाया बयखौबो समखिहोदों आरो नायगिरि नोंथांमोननि थाखाय बे मोनसे सोमोनांथाव खोथा मानोना बर्माया ओरैबायदि जायगा जायगायाव एबसु आरो BPF नि मावथि बिथांमोना गोरोबलायनानै थाबोदों नाथाय देग्लायनि नैबे समाव बेबायदि BPF आरो एबसु नि मावथि लोगोसे UPPL राजखान्थि हानजानि गेजेराव बेबायदि हुमखि होलायनाय जाथाया दिनै मोनसे दुखुनांथाव थासारियाव लाबोदों होननानै जों बुंनो हायो नाथाय समाजआ खोन्थासिगोन जे बेनि अनगायैबो आरो बेबायदिनो दुखुनांथाव जाथाया जाबावगोन नामा डिसेम्बराव जानो गोनां इलेक्शननि सिगां आसा खालामो बेबायदि जाथाया इयुनाव जानो मोना बेनिखायनो नों आं गासैबो जों सांग्रां जानो नांगोन मानोना BTC ओनसोलनि BTR ओनसोलनि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोना देग्लायनि 2020 मायथाइनि BTC इलेक्शनखौ मोजाङै जानायखौ लुबैयो निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव बेनि उननि रादाबखौ होनो लादों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरिनि तादुनिया गामिनि गंसे नखराव अर खामदों माबोरै मा जाहोनाव अरा खामनो मोनखो बेखौ मोनथिनाय जायाखै दासिमबो अर खामजानाय नखरनि सासे सोद्रोमाया बुंथिनाय बादिब्ला बे अर खामनाया सर्ट सार्किट नङाब्ला सोरनिबा दुथांनिसो खामानि जागोन होननानै बिथाङा बुंथियो बे अर खामनाया फुंबिलिनि 4:20 रिंगायाव जानो मोनो होननानै मिथिनो मोननाय जादों अर खामनाय समाव बिथांमोना उन्दुनानैसो दङमोन नाथाय अर खामनायखौ लामानि सुबुंफोरासो खिन्थाफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों बिथाङा फोरमायनाय बादिब्ला इसिङाव थानाय मोनसेबो बेसादखौनो दिहुननो हायासै बिथाङा पुलिसनो FIR होगोन होननानैबो फोरमायथियो धेमाजि सिमेन्ट सापरिनिफ्राय प्रदीप दयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों